खुलुमबाय रायजोफोर आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आंबो नै मोजाङैनो दङ ओमफ्राय भिडिअ लाबायथाय गावसो रायलायग्रोनो लुबैखासैहाय रायलायनो रोङा दाबो रायलायनो दे पप्पी Papi, deh, dum deh, papi, papi deh papi. Gaवसो रायलायग्रोनो लुबैखासै बोरैबानो ओमफ्राय आयो नै रायजोफोर डिउटि थांबाय फैबाय मेंबाय आङो ओमफ्राय बिनि गेजेरावहायनो नोंथांमोननोहाय आङो देखायनोसै आंना खामानिया माखौ मावथ्र'नो जादों आं गाबनोसो ना मिनिनोसो जादों आङो माल क्रिसमासनि दायो माल बहुतनो सफैदों गोदान कालेक्सन सफैदों दिनैबो हाबदों मैया 9टा खरावबो हाबदों गाबोनबो हाबगोन सनाफोर नोंथांमोना जाय जेखौ लानो गोसो थाबै अर्डार खालामदो ओमफ्राय न'आव जायफ्रा लांफैनो गोसो खाथि खालानिया बर'दिननि थाखाय क्रिसमासनि थाखाय शपिं खालामनो गोसोब्ला दखना बायनो गोसोबा थाबैनो फैदो न'आवहाय आं डिउटियाव थांबाबो आं थायाबाबो आंनि न'नि मानसिफोर थायो नालाय बिसोरनो देखायनो हागोन नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन देखायनो आं अबस्था खाराब अबस्था मा जानानै दं आंहा नै माबामोन बेनि सायाव आं थानोसैसो बेखौ दायो आङो फोसाबजोबनांगौ बेखौ आङो पुरा आङो स्टकआवहाय मेनटेन खालामनानै दोननांगौ बेफोरखौहाय गासैखौबो ओमफ्राय नै सनाफोर आं माब्ला देखायनो मोनगोनल' जाखाबाय नै दाखां गोदान दै हास' गोदान दाग्रो मोना थाथनिफ्राय हास'नानै आंनो फार्स्ट होफैबाय नै प्रिमियाम क्वालिटि दै दायो नोंथांमोना नैबेखौ मोनसिगोन ओरैबादि गर्जियास बिउटिफुल का कालारा इउनिकल' गोदान सफैलायखाबाय नै कन्ट्रास्टआव अल बडि साद्रि दै सनाफोर आयै मा एसे अन्थाव दायोब्रा नै बे कालारखौहाय आङो एसे फसायखादोंमोन आरोना खुन्दुंनि कालारखौ देखायनानै अबे गांसे कालारखौ मोजां मोनो होननानै सोंफैनायाव दाग्राया नै बिदि बेखौनो मोजां समायगोन होनदोंमोन आरो आङो बिदिखौहाय इउनिक नुगोन आं बिराद समायना गरजास नुलायखाबाय जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार खालामना लाहरखादो ओरैनो एसे नुनायावनो बुजिखाबाय जानांगौ नै प्रिमियामसो दै बेयो प्रिमियाम क्वालिटिसो ओरैनोथ' ब्रेन्डनिया बहुत बारा जायो नालाय दायो आङो टेग लगायाखै बेबो सफैबावबाय गैखालामोन आंनावहाय गांसेबो गैलामोन आं दाग्राखौ हाखु दाखु थाबैनो माल होफै आंना गैला गांसे गैला होननानै बिहरदों आं हरनि 9टा खराव होफैदों ओमफ्राय आङो नै ओमफ्राय नैबेबो प्रिमियाम नै ओरैबादि समायना गर्जियासखा जायफ्रा न'आव लांफैग्राफ्रा फसायग्लिजोबखायो नै ओरैबादि समायनाखा अल बडि गुरै लेस लखा प्रिमियामनि ओमफ्राय सनाफोर ओमफ्राय नै बेबो लोखि सनाया फैबावबायहाय नै सफैबावबाय मैयासो गैखालामोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादोल' प्रिमियाम दे बेबो गासिबो एफर्डेबल रेन्जआवनो मोनजोबगोन नोंथांमोना गासैबो समायना नै पिस्ता कालारनि सिरि थाबोबा नों मा एसे रायलायनो लुबैयोब्रा भिडिअ'आवहाय नों गाबज्रिनो रोङो नों रायलायनो रोंबा हेल' गाइस ना भिडिअ बानाय दा नंथ'आ दे नै पिस्ता कालार सनाफोर नै ओरैबादि इउनिक कालारखा आरोना बिदिखौहाय मोनखाया माने
बहुत इउनिक दानाय जादों जेनेबा ग्रीन कालारफोरावबो ग्रीन नो मा नो पेरट कालार बिदि दायो नालाय नाथाय बेनि क्वालिटियानो बेलेग ओमफ्राय खुन्दुंनि क्वालिटियाथ' दा बुंखासै मा गोजां बोथोर मा गोलोम बोथोर गासैबो बोथोरावनो गानजोबजानाय समायफ्लेखायो नै समायना रमायना आंनि गोसोखौ बोलाङो नोङो दायो बर'दिननि बोथोर सफैबाय आब'मोन आगैमोन बर'दिन मोसाबायनानै फिथा सिथाव जाबायबायनायनि माइब्रा सिथाव जाबायबायनायनि बोथोर सफैबाय नै नायदो आब'मोन आगैमोन दानिया ओरैबादि मोजां बेबो सफैबावबाय आरोना बडि कालारावहाय नै फाथै डिजाइन स्मुथल'खा पद्मनियाव पद्मनि दानाय जोंब्लाव माब्लाव समायना ओमफ्राय नैबे साद्रि अल बडिखा अयथासार समायफ्लेखायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बेखौबो फिसालाया ससमा बोख्राङै सेस खालामहाजोबबाय बेले दाखालिसो बानायहोदोंमोन आङो बेसेबांबा दामनि खालामहाजोबखो नायलाय नै हाखाले आङो फिसानो मा अयथासार नायनानै नै आरोबाव सनाफोर नै बेयो सफैबावबाय सोर सोंहरदोंमोन थाबैनो अर्डार खालामनानै लाखादो बुकिं खालामनानै नङाब्ला मोनस्लाबनाय नङा दायो क्रिसमासआ खाथिथारसै बांद्राय खाथिद्रायाव अर्डार खालामबा मोनहैनाय नङा गाननो थाखाय बेनि थाखायनो थाबैनो अर्डार खालामनानै लाखादो नै समायना हाबा मा खालामदों फिसा नोंलाय मा खालामदों नों ओमफ्राय बिनिफ्राय आङो देखायबावनायसै नैबेबो सफैदों दे नैबेबो बेखौथ' आङो देखायखाबाय दाखालिबो देखायखादों नै अल बडि साद्रि समायना रमायना बेखौ मोनसिगोन ओमफ्राय लरेक्सनिया सनाफोर बुहुद सेलाय बिलाय जाबाय आरो जोबथासै देखायथारला आङो बेखौ ओमफ्राय नै सोर एंगेजमेन्टफ्राव गाननो थाखाय हाबा पार्टिफ्राव गाननो थाखाय मिक्स पाट सोंहरदो आं फुल फट'खौ हरगोन बेखेवना एसे देखायनोसैब्रा ओमफ्राय नायदो नै बेखेवनानै देखायगारबाय आङो नायदो नै ओरैबादि समायना सिल होखादों मुगा कालारावहाय आरोना बेबादि ओरैबादि स्टेन्डार्ड नुखायो हाबाफ्राव गाननो एंगेजमेन्टफ्राव गाननो थाखाय नांगौबा थाबैनो अर्डार खालामनानै लादो बिदियाथ' बहुतनो दाम गोसाथार ओमफ्राय दायो आङो बहुत खमावहायनो माने हलसेल प्राइसआवनो हरगासिनो दङ जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो नै ओमफ्राय बेनिया ब्लाउसआ डिजाइन मोननाय नङा दै सनाफोर ब्लाउसआ डिजाइन मोननाय नङा बेखौहाय गावबा गाव कास्टमाइज खालामनानै गाननांगोन नायदो नै आब'मोन आगैमोन ओमफ्राय इन्दि सादोरखौबो मोनबावसिगोन नोंथांमोना सफैबावबाय बेबो मैयाहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो दै पियर इन्दि बेयो न' बारनाय नङा एकदम दानायनि नै मोजां समायनाथार दै ओमफ्राय आब'मोन आगैमोन नै नायदो बेयो नै स्टिल कालारा ओरैबादि मोजां बेखौबो मोनबावसिगोन नोंथांमोना ओमफ्राय नैबे मोनसे ओरैबादि मोजां नैबेबो मैया रिस्टक जाफिनबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लाखादो नङाबा मोनस्लाबनाय नङा उनावहाय ओमफ्राय रेडआवहाय ब्लेक आगर ओमफ्राय गल्डेन मिन दानाय आरोना ओरैबादि समायनाखा ओमफ्राय नैबेबो मोनसे मुगा कालाराव सफैबावबाय जायनो नांगौ थाब बुंहरखादो बेखेवनानै फट' हरगोन आङो नैबेबो गरजास थाखालै गासैबो समायना सफैबावबाय बेफोरखौ मोनगोन आब'मोन आगैमोन आं देखायजोबथ'नो हाला आं ओरैबादि मेंनाय मोनबाय नोंथांमोननो आं दा मोजां भिडिअ बानायनानै आं देखायहरगोनसै बाय बाय